Buinano Inoro Kumulum Sini edisi headquarter Sini I-50 Tay alai organization bai Kobokjar Sini seat in the demonstration Ini bai 19 दिन kai tongo जों 6 तारिख जानुवारि चेंगमानि Inoro mana begitu ini parti ini okra ini presiden NC Deborma tapi mana begitu ini advisor board chairman Narendra Deborma tapi ini Boris Tona ini parti advisor board ni member Hornet Deborma ini vice president Bogor Deborma Tapi kebang macam orang, cini AGS, tapi beri bodol ni, Presiden Sindu Kena Domatia, GS cini Sopna Deborma, tapi youth ni, cini Presiden Dolong Deborma, Dolong Tripura, tapi jod tu nono, bisnes yang cini, hambai maronai, cini orang movement committee ni convener, kono cini Ganesh Deborma, Teh Suprato Nawatia. Angkor balai hamai maronai, Teh bicara famous bacin MLA, cini MLA Tongcil Kenui, Narendra Deborma, Teh cini Prahan Deborma, Teh jod tonono. Ani ব্যক্তি কত অঙ্গই, cini parti nengai, borono, Paiplaya, Khakupur, Khakecang, hambai yaparu. Selesai mana ini, Cina IPG party, recognized party, Cina Dabrok symbol, Cina permanent, Sarat Ibrahim Joko, Cina recognized party, ekot IPG tunggu. Selesai Siwa, Sarat Ibrahim baru selesai mana, Uttar Bomadol baru selesai mana, Sarat baru selesai mana, Cina IPG party. 2009 হইতে जों थाफाया continuously जों peacefully democratically जों दिनै मुभमेन्ट चलाय दङ दिनै जों लुखा 6 तारिख জানুয়ারি হইতে दिनै 19 तारिख दिनै 24 तारिख दिनै জানুয়ারি প্রায় 19 दिन काखा जों लागातार sit in demonstration Cini ek number dabi, sudah daidi dabi kelai gay, oh tu berapa, cini tu berasal no, jog ni bagai, batang lagi kelang nani, jog ni bagai berani, ni cini musuh mahai kelai gay, cing tangguh thana ni, awal bagai cing, edisi area no, schedule area no, kadang hasil kelai di, di berani kelai cing, dawi nara gay. So 19 दिन और जो आंदोलन उठाएगा सेकेंडली जों सागा CAA उस CAA ने बाहाय नो अति सत्य दागाव त्रिपुरा चालू मा खाया अब जों बिदि खायो अब जों सुदो अबसरया थांनाय बोसोराव बाहाय जों 2017 ने होयो जों लागातार अब बिदि जों आंदोलन चालू फैयो बनि बागै ताखौ बुखरो Sekarang masalah cini parti di perasaan bagai, sengkor konferensi kelaya di perasaan ham kali bagai, cini jauh handal jati bagai, cini ham bagai, sengkor rokomei, seng cini konferensi kelaya seng sebab seng kai tenai, angolon seng kai tenai, poriban takut bukro, seng cini emergency, cini kendra komiti, cini CC meeting seng takokka, kumbulungo. Omiti kocong, pray 2 घंटा से लागू कॉक सालाई खा, 2 घंटे कॉक सालाई में पड़ेगा, तो वन चुका, तिनी और सीट इंडस्ट्रेशन, जो इंडिपेंडेंट प्रोड्यूस सामानी, और चंग, तिनी चंग रसायन नहीं, चंग तिनी उसang sang का चंग, 16 तारीख को, चंग दिल्ली चंग, तिनी मेमोरेंडम साबित किया, और होम मिनिस्टर चंग मालाइका,
जों बोनो जों डिटेल दिनै मुभमेन्ट होई दंमोन जों कक साखा सानै जों बोनो जों मेमोरियल कैसे कपि याफारखा आदरा मोसाबो अ मेमोरियल जों नाय बै मोसाबो जों एसेम्बली दंमाबाय जेराव दायो थांनि दिब्राव थांनि एसेम्बली पाइमेरि फरायगो जोंनो बो रिंनाय आबा कक रइल हखा ताइबो जों आं टाइम टू टाइम दिनै बाहायनो आं दिनै हेमন্ত बिश्व शर्मा बोध नेदारनि चेयरमैन नेदारनि कन्वेनर बो बाहायनो आं बै कक साइड दङ आं दिनै कक साखा बो जोंनो कयखा जेराव अबा लागातार आंदोलन खायदोंमोनि आबरिनो उद्र खायनादि जोंनि बै कक सालायनाय आं आबरिनि बां नायक मिखाय दङ आं हुमरिजों सालायजाक बोरै बागै आरो बो सब समायनो कक साइड दङ मेसेज रय दङ बो बोध गाहाम साइमोनो दिनै मुभमेन्ट बर नाय दङ आबरि बो साखा आं हे नेदारनि कन्वेनर आं नेदारनि चेयरमैन नङै आंनो कक रिखा जों इमिडिएटली जों जेराव बाय जों कक सालायगै जेराव नि दाबि दासा नों डिमान्ड दैयै जों तेवसे आलोचना खायनाय आबांनि बो साखा जेराव आबनो उद्र खायनायग्रादि जों भबिष्यतआव आबर वानसंनाय ताइ इमिडिएटली बो जों बरो जोंनो दिल्लीआव रिंनाय आरो बो कक रिखा दिनै हेमন্ত बिश्व शर्मा बोरै बागै जों वानसुखा दिनै मुभमेन्ट आबादाव जों स्टप दंनाय तै भबिष्यतआव जों हायनो हाय जों तैबो कन्टिनिउ खायफिनाय अबरि बागै जों दिनै जों साइमोनो गोबां मानसिनि बराव दं हाजार सामबारि फायनाय दं प्राय 19 दिन जों लागातार अरो जों डेमोनस्ट्रेशन फायखा जों अमर प्रमाण दङ त्रिपुरा हास्तेगो अमर पुइला लागातार 19 दिन लागातार जों अरो जों आन्दोलन खायखा कन्टिनिउअसलि दिनै अरो जों आतोहै दङ दिनै गोबां मानसिनि डिभिजन बराव दं दिनै 33 डिभिजन बराव अरो बर फाय मानदो फायखा अबरि बागै खोना दिनै लास्ट दिनै अबंनाय मुभमेन्ट नेंनाय खोना बिसिङाव जों दिनै बिसिङाव जों अमर डिक्लार होनाय खोना इखानो जों अरो दिनै बराव कुतुनाय हाइक्लाय जों सालायखा अबरि बागैनो जों अमर मा सागो जों फुनुगै लिखा इबार जनमन जों फुनुगैखा केबो पार्टी केबो दल जों हाइक्लाय लागातार बर मुभमेन्ट खायनाया जों दा जों वानसक दंमानि जों सिएबिनि बिरुद्धे जों खायदोंमानि अनेक दल जों नुखा सानजा थांनायखौ बाय थांगो आबो जों दिनो अबे जों परिचय लिखा दिनै जनगण दिनै बरावरनो आइपिएल पार्टी थिक खाय जों दिनै हा दफानि बागै दिनै सामदाङै दङ दिनै नेताराव दिनै एमएलए राव दिनै बिभिन्न दिनै डिभिजन बराव जों समायदांजाक जों फायनो मासरावबो जों हायनो हायदाबायसो जों ग्राक खाय जों आन्दोलन खायनाय जों गेदारिं खायनाय अबो साइनो जों दिनै जत्त वानसक लायोनो जों दिनै उद्र खायरसिनाय दिनै अ आन्दोलन 19 दिनै परागो जों दिनै रसायरनाय अ ककनो जों आन्दोलन साख्लाय मारागो दिनै बिस्काङाव ताबो दिनै अग्रा दिनै प्रेसिडेन्ट